तिनियो आं बेलायनो हामबाय चिनी त्रिपुरानि ससियेल मीडिया एवं स्पेशल मीडिया जतन हामबाय याफारो चिनी तिनियो त्रिपुरा गैरारि लिटारनिस डिमांड कमिटी नि होइते जों तिनी चिनी मिनिस्टार सार दङ उपस्थित बनि चेम्बारावनो जों थांनाय जे 2 तारिख चिनी बुसकां फाइनाय 5 तारिख जून 2026 जों रेल एवं आसाम आगरतला रुट जों माने कासना तंमानि अबनि बिसिङाव चिनी बुकुमबारानि त्रिपुरा साहामक्राय मन्त्री बरमगोनां विकास देबबर्मा बुं जोंनो 2 तारिख जून 2026 रिंखा बिनि चेम्बाराव जों मिटिं ओंखा बबाय आलोचना अंलायखा आलोचना उमनि बिसिङाव मोटामुटिनो आलोचनाव जोंनो उपस्थित दङ सेक्रेटारि TW एरपरे एडिशनल सेक्रेटारि डायरेक्टर ट्राइबल वेलफेयर जतनो उपस्थित के जों सालायखा मोटामुटि चिनी 5 दफा दाबिनि तुये सालायै जोंबो किसा ताबुक माइनुस राव काहामखाय चिनी मतेनो मांखा आबुनि बागैनो तिनि जों माने 20 कांनि बागै जों आसास जेता मानानि बागै जोंबो किछु पुनर्बासन मांखांखाय चिनी उन्नयन माने जे कोनो डेभलप खेनान बागै जोंबो आसास खायो आबुन बाग माने चिनी मिनिस्टार सारबो जोंनो जतटुकु सम्भव नायनानि बागै कग रिखा ओ कगनि अनुसारेनो ताबुक जों चिनी जे आंदोलन रेल पथ हुंखाय आसाम आगरतला नेशनल हाईवे कासना तंमानि ओ कासना तंमानि जों तिनियो प्रत्याहार खायो रिखा माने कासया रसायना जों आपते हाय जों माने कायसा आसास मानजाक কি মিটিং হয়েছে এবং কি সিদ্ধান্ত হয়েছে বেলা বেলা হামবাই যত মিডিয়া রং দিবর কাহাম তিনি আনি চেম্বার TGRDC नि रिटार्निस যত कन्वेनरक आनी लगी दंबायो बरंनो बेला बेला हामबाय थानाय 2 तारिख आनी चेम्बर समस्त डिपार्टमेंट आनी सेक्रेटारि आनी डायरेक्टर पुलिस डिपार्टमेंट नि एडिशनल SP SB रंनि जतन समस्त तंगै 2 तारिख जों मीटिंग खायगा सिद्धांत नाखा जों बसकांनि 9 तारिख तैसा लाइन डिपार्टमेंट तैयै जों तैसा कक लाम सालायनाय गाय बरंनि जे डिमांड तंमानि राबार फेंसिंग नि प्रथम 1 नम्बर तंमानि मो राबार फेंसिंग नि रां बाकी तंमानि अलरेडी जों 2 कोटी सालसा सालनि सकनो याकारिखा ते 2 कोटी 3 खानानि बिसिङावनो तो रिजांनाय बरंनि डिमांड जे राबार फेंसिंग तंमानि मतो फुलफिल खायजांनाय गाय बरंनि 5टा डिमांड दङ 5टा डिमांड जों नायनाय आलोचना ओंखा चिनी बरंनि जॉइंट कन्वेनर गाय ते आं पहिलानो हामबाया फारो चिनी देशनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एवं चीनी हास्तेनी मंत्री बक्रक प्रोफेसर डॉक्टर मानिक सार जी बरक नायो जरा सिलाई तै तंनाय बिसिंग बरनो स्वाभाविक जीवन तुबुई मूल स्रोत तुबुई बरंनि लांमावबो बरंनि जीवनावबो खुशी खायै बिहिक बसाबाय तंगै मानथुं चीनी देशनि प्रधानमंत्री बनायो ते चीनी हास्तेनी मुख्यमंत्री बनायो बरबो स्वाभाविक जीवनाव फायै बिहिक बसाबाय भाई तंतक चाथकै तंगै माननानि बागै आबानि बागैनो बंनि रां पैसानि बरंनि सेल्फ हामनानि बागै लाइवलीहुडनि बिसिं तैखायै बरंनि जे मानथाय जों बरंनि नायनाय तै 5टा डिमांड जों नायनाय तै बसकांनि 9 तारिख लाइन डिपार्टमेंट समस्त लाइन डिपार्टमेंट तै तैसे मीटिंग आचुनाय बरक 5 तारिख जे बंदा कगमानि जे नेशनल हाईवे आसाम आगरतला रूट ते ट्रेन बंदा कगमानि बरक तिनी समस्त बन प्रत्याहार नाखा आबानि बागैनो समस्त बरंनि जे ग्रुप न पाइफिले हामबाया फरो आं आगामी दिन जों एक संगे मिलुई
समस्त त्रिपुरानो एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा नायथक त्रिपुरा गाहाम त्रिपुरा बानावना बगै बरबा याक मिलुयै जों आगोगै थानाय आबायना बागैनो पाइफिला हामबाय जत मीडिया खुलुमका।